हेल' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आङो दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों जोंना, नोंथांमोना थाम्बनेल नायना मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। जोंना बे भिडिअआनो जाहैबाय इण्डियान क'स्ट गार्ड एबा नेभिनिफ्राय ओंखारनाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान गोदान जब लाना फैबाय थायो होनना नोंथांमोना मिथिखायो। दिनै नोंथांमोनसिम गोदान लाना फैलायबाय, नोंथांमोना नायदो। बे जबानो जाहैबाय जोंना इण्डियान क'स्ट गार्डआव जोंना बेहाय मोननै पस्ट ओंखारदों, जिडि आरो एनट्रिकनि ओंखारदों। नोंथांमोना जाय जाय एलिजिबोल जायो, नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनानै लादो। बेयाव जोंना पे स्केला जोबोर मोजां मोनो, नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा नोंथांमोना नायनानै लायोबा जोङो नाय, दिनै गासै पस्टआ जोङो 300था पस्ट दङ। ओमफ्राय जोंना नेम अफ the पस्टआ मोननै दं आरोना, जिडिआव मोनसे एप्लाइ खालामनो हागोन आरो एन्ट्रिकआव मोनसे एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनानै ला, अनलाइन मबाइलावनो नोंथांमोना गावबा गाव मबाइलाव खालामनानै ला। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनानै दाबाव। अब्ला फैदो, नायलांबाय थादो भिडिअखौ। जोंना नै गासै जिडिआव पस्ट दङ, जेनेरेल डिउटियाव दङ जोंना 260था आरो एन्ट्रिकआव दङ जोंना 40था। नोंथांमोना बयबो जिडिआव एलिजिबोल जायोबा एप्लाइ खालामनानै ला, जोबोर मोजां पे स्केल मोनो। दा बेनिफ्राय नायलांदो, जोंना नै बैसोआ जोंना 18निफ्राय जोंना 22 बैसोसिम हागोन आरो जोंना एसटि केन्डिडेटफ्रा 5 बोसोर एक्सट्रा मोनगोन आरोना। अब्ला जोङो 22 प्लास 5 इयार्स खालामदो, अब्ला नोंथांमोना बेसे बैसोसिम नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरोना। अब्ला गाहायाव नायलांबावदो, जोंना बे एससि अबिसिखौ नायनांला, जों एसटिखौल' माबायो नालाय, एसटिखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। जोंना नै एडुकेसन कुवालिफिकेसन रिकुवार्डआ दङ जोंना बेसे बेसे, नायनानै लादो। नेभि एबा जेनेरेल डिउटियाव नोंथांमोना क्लास 12 पास जानांगोन फिजिक्स मेथामेटिक्स साबजेक्ट लानानै आरो एन्ट्रिकआव जोंना क्लास 10 पास जानांगोन, बेबो सिबिएसइ बर्ड नङाबा डिप्ल'मा इलेक्ट्रिक थानांगोन, नङाबा टेलिभिसन रेडिअ पावार थानांगोन, नङाबा इन्जिनियार डिउरेसन 3 नङाबा 4 बोसोरनि सार्टिफिकेट थानांगोन आरोना। सार्टिफिकेट थाथारनांगोन नोंथांमोना बेयाव एन्ट्रिकआव एप्लाइ खालामनोबा। आरो नङाबा बे मोननैबो गैयाबा नोंथांमोना मा सिम्पोल क्लास 10 एबा 12 पास जानानै नोंथांमोना माबानि आइटिआइ एबा मेकानिकेल इलेक्ट्रनिक एबा टेकनिकेल थायोबा 2-3 बोसोरनि नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो एलिजिबोल जागोन आरोना। जोंना एप्लिकेसन फिस होनोबा जोंनि एसटि फोरनि थाखाय जेबो फिस नाङा, नोंथांमोना नायनानै लानो हायो। जोंनि एसटि फोरनि थाखाय जेबो फिस नाङा। इडब्लिउएस फोरनि थाखाय 300 नांगोन आरो अबिसि फोरनि थाखाय 300 नांगोन आरो जेरै जेनेरेल केन्डिडेट बिथांमोननि थाखाय 300 नांगोन। जोंना एससि एसटिआ मोननैबो फ्रि। महेन्द्र बिथांमोना मबाइलाव खालामना लानो हागोन, नोंथांमोना गोरलैयैनो मबाइलाव खालामनो हागोन। मबाइलाव बोरै खालामो बेनि भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो, आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ लानानै फैगोन। अब्ला नै जोंना पे स्केला नायदो, जोबोर मोजां मोनो। नोंथांमोना पे स्केलखौ नायनानै लादो। आङो फिजिकेलखौल' खोन्थानोसै। फिजिकेलाव जोंना सिगां फिजिकेल जागोन, जोंना रानिं जाग्रोगोन। रानिंआ जोंना 1.6 किल'मिटार एबा 1600 मिटार जागोन। बेनि नोंथांमोना 7 मिनिट मोनदों। 7 मिनिट, 7 मिनिटआ जोंनि थाखाय 1600 मिटार खारनो जोबोद इजि। बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै ला, जाय जाय एलिजिबोल जायो आरोना। जोंना हाइटआ रिकुवार्ड दङ 157 सेन्टिमिटार आरो जोंना स्कुवेट एप्स होनांगोन जोङो 20 बार आरो पुसआपखौ होनांगोन जोङो 10 बार। जाय जाय बिथांमोना एलिजिबोल जायो, नोंथांमोना एप्लाइ खालामनानै ला। आं बे माबानि एप्लाइनि लिंकखौ आंनि भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। जोंना नै एप्लाइ जागायसिगोन, अनलाइन जागायजेनगोन होनबा फेब्रुवारिनि 11 थारिखनिफ्राय जोंना एप्लाइआ जाग्रोगोन आरो जोबगोन होनबा 25 थारिखनि फेब्रुवारियावनो जोबगोन, मास मोनसेबो नङा। नोंथांमोना बेनिखायनो गोख्रै एप्लाइ खालामनानै ला। जाय जाय बिथांमोना एलिजिबोल जादों, बिथांमोना गोख्रैनो एप्लाइ खालामनानै ला। फेब्रुवारिनि 1 थारिखनिफ्राय जोंना एप्लाइ जागोन। जाय जाय बिथांमोना एलिजिबोल जायो, नोंथांमोना एप्लाइ खालामनानै ला। बेनि नटिफिकेसनखौ आं नोंथांमोननि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। अब्ला दिनैनि भिडिअआ बेनोमोन। जाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिनि आपडेट होयोबा नोंथांमोना सिगां नुहैग्रो।